알씨야 잡으라 로사나그 어이 대자르는 오나 비도 비그러니 호텔에 능해 보카리나 호텔 살아 먼저는 능지 삼비 이건 보셔라. 자 인조왕이는 뭐 점수 다 비근 फैनो हागोन लांफैफिन गोजानद्रायना ओंखाम लानानै थांगासिनो दङ नै खखा दुब्लियाबो गोजान ना उपाय गैया बिदिनो थांनांगौ जायो दायो फिएसो आंजों थाबायगासिनो दङ फिएसालाय न'लायनो दंखासै बेखौबो ओमफ्राय दैज्लांनि दाहोना थाहैना दं होनना खिथाहरनो आरोखि आं न'खर गोनां नालाय फिसा फिसौ गोनां उफाय गैया दाहोना थाला हेल' लोगोफोर गुड मर्निं एन्ड वेलकाम बेक टु माय सन अफ बड'लेण्ड इउटुब चेनेल लोगोफोर दिनैहाय दुब्लिनि ब्लग लाबोनो थांगासिनो दङ नोंथांमोना गोबां बुंगासिनो दं देग्लाय दुब्लियाव थांला नामा माइ गायहैला नामा होननानैहाय ओमफ्राय बोथोर सफैथ'वाखैमोन नालाय एसे लेट जाबाय आरो दैनि गैयैयावहाय ओमफ्राय दिनै ओंखारबाय नै ओरै खामला लादों आङो खखा दं खामलाफोरा आंसो भिडिअ लाबोग्रा ओरैनो दुब्लियाव समायनायनि लांगासिनो दसे दुब्लियानो 1 किल'मिटार बाराखालै अयथासार गोजानखा नै ओरैसोमोन सिगांहाय बे बागान सिं ओरै बांसिनमोन जों लामा गैलिना ओरैहाय ओइसो थांनो माथो बसनि गारियाबो गालांदों हाया गुसा गुसु दङ बसनि गारियाबो होनरा जायोलै थो गोलैलाबायहोनाय लियो उलांजायो जानायगालिसो माइरिबो आं गोलै मुलाय मा सोनांगौ नोंलाय माथो लांजायो ना ओमफ्रायलाय नोंखौलाय जेरैबो थगायगोनरा आङो जाम्बा जाथा मानसिखौलाय सोरबा दुब्लियाव गारि लाङोरा नादेलाय नादेलाय नैयालै हायोलै सथिसखा हाब्रा होर थाङालै बिदिब्ला लोगोफोरजों नै दुब्लि बारियाव सफैबाय दायो बा दुब्लियाव सोर पकेटाव सोनानै थाबायरानाय बे मैया दाखालिहाय जिरायलायना माइ गायनायालाय बेजोंसो मिलायगोनलै इयो माबायदि जादों इयो बोरैबा जाखादों बोरैबा थाबायफिननो रोङिया ओइ माना आसन लाहोगासिनो दङ नै खामलाफ्रानो लेट फैबाय नालाय रा आंनिबो बोखोलाय बोखो हाब्रु नाङा बोखो आंलाय भिडिअ लायग्रासोब्रा रायजानो थिखा जाबायलै नों दा हालेव खांहां जाबाय नै बे बिसोनथिलिल'सै ओमफ्राय दब्लायनायसो दङ आरो ओंखाम जानो मोननायनि मोननै लांखानायसै दुब्लियावबो फन फैयो नोङो सोरहरदों बिहामजो गोदोनिसो हरदों नामा रा नोंलाय फन दा बै सानजाथिंहाय गायगासिनो दङ नै बे मोनसे दंग' आलि दङ जाम्फै होनना बुङो जोंथ' दंग'सो होनो नालाय दा बिथिं दङ आरो आं थांगासिनो दं नोंथांमोननो देखायनोहाय ओंखामबो जायाखै दै बिमाया ओंखाम लानानैहाय नेगासिनो दं हनै बेहाय ओंखाम जाग्रा फांसेल' दंफां दं बेहाय ओरैबायदि साइख्लुम मोजां जायो ओंखाम उखैबाय र' मोनजासिगोन र' ओइ खामलाफोर फैद' हालेवनै सासे रोङाफ्रा मा गायनो फैलाबायो बे आंनि फिसाजो नामा आयै मिथिगौरा केमेराबो थाखोमागासिनो मानसिया उखैयाखै ओंखाम उखैयाखै फैदो मा ए फैदो मोसौ बेदरबो दङ हायाव दंजोबखायो फैद' ओइ सारायलाय नोमाया समान दांखादो समाननो रावनो दसेबो बांसिन खमसिन दाहो सोरनाव मोनजायोरा जोंनावसो मोनजायो नै अमा बेदर जोंहाय माइब्रा ओंखाम अमा बेदरलाय दुब्लिबारियावबो बिदुना सोलायदोंमोनलाय आं लायदों बाय थायो नोंनि फैसाजोंना माथोरा गना दा देखायफागोनलै आं नै मा फैसा फन पेआवहाय हिस्ट्रियाव ओइ नाथाय ओंखाम जाग्राफ्रा रेडिल'खासैरा नै ओमफ्राय ओरै माबा दंखायो रावबो आसोला
마오카 이러지 마오플라는데 이것이 너희 집이다 중가. Hei, 가주세요. Char. 가져라. Hei, Char. Hei. 베도란 나야. dorni lo. Mana go? 비대야서 방신. Layak mandu. 알리. Mana sino. ओंखाम राननायाबो गारबा सिल' थोआब्लाबो बेनोल'खा नोंलाय मोनबोयोफ्रा ओरै खाब्ला नाहरजोबबाय गोख्रैखौ बानायदो दे सनालिनि राननायाथ' खुदैसो गलायलायनायसिनदां बिदना खिन्थु दसे खमलांदोंलै पिएस बै सहैनायसिनावहाय बे ससेयावसो खमलांदोरा बो खमाखै दे Dah jagraya. एफा गेनाव नङालै Ini bimaनि फिसाजो होनदों नामा इयो? Oh. बाबानि हिनजावनि गाव बुरै खालाय आरो ओमफ्राय आंखौ गावनि लोगो होनना लाबावो गोदोनिनो सोर ada kesombaya ladu sajan pasti mulai lamanya बा Hei. ini गावनि लोगो गाबसोदोलै नोङो Hei, Char. Fैदोलाय नै लानो बाबाय आं लगायनानै दोननो खरल' सिथिङाव Hei, लगायनानै दोनसै आं दैया गोलै आखाइ दैलुन होद थले मा होद साला मा दिनै माबायदि मानसि फैदोरा होद माबायदि मानसि फैदोंलाय थले आं 예. 아카야 스타트를 요건이 나라지 가면 아, 늘려량이야. 아야도 좀. 나 아마 선대 자이랑 보이니 시사이를 아마 안파 하고 싶은 거 그러는 게 아도 좀. 내 비즈니 부자래 하나 비부라 이거 말해 내려가. 뭐야? 위로 먼저 그래 눌려 한. 와라 집. 미루나 먹어. 안 버려 미루나? 너를 안 되거든 미루. 없이. 비루 하라 온다 우리 참. 알리 그나고라. 마이랑 카마고 자네 로 위타르 들바리 한. 비루. 칼랑하 예. 자야라 다프라고 오노 자카나네 마. 팔투만 실래. 하, 너머리 팔투나 실랑. 너네 그래, 아이, 예, 파고, 가면시 군에 파고 나은 거나라, 저건 나보면 나마실래? 잘해. Này hay là để lại. 뭐 무슨 잘했니? 나니. 흑 타마고라 나글리 내고. 나가 내고. 흑 타마고. 해 나가. 아이 나가. 예. 네? 아니 나는 왜 이러면 자, 탐나시다. 와, 마와당 라디 보내 주시네. 역시 그나 더 버차별로 그 뭐지? 백 프로미스 당해 보시라고. 이 제가 오늘 이 동팡이 조마일라나 라드면 나가. 나 보서서 그러자 봐요. 동팡아 누구서 라는 나마 이거 다 보거든요. 만에 다니 들랑 이렇게 내비 바로 하. 못하시면 만에 ओंखाम खुना होग्रा लाबोनाय सिन्दोंमोन नालाय आं बे जायगायावनो गैया देग्लायबो नाथाय फेलें दुखुनि बाथ्रा नायनि र' फैगौ समफ्राव माबायदि जायो दा बिमाबो बुरैनायावसो बुरैसिनगासिनो दङ अगले नै नांदोंब्रा बिगुराखौ नै अनना बिगुर माने हरदोलाय नोंहाय बखा दोननांगौ अनेक खालाम मोनजानाय नोंदि जाम्बि 아주 산에로 자고나 라카는 왜 타는 나는 여기로 타는 잡아 타는 피하들 나는 이리로 가보거나 해 산수야지 Dulia khawsi-khawsiga rene ningi. 보이 바가나네 글리 광이야 우리 집에야 알시야 잡을라 로사나그 딘자르는 어이 딘자르는
देन्जारनो गला नुखायो नोंखौ दिनैसो खनसे दुब्लियाव फैखादों ओमफ्राय लाजागोन गन'आनो गन'खारा मानसिया गाइखेर सालायबावलै नै फुल फेसिलिटि दा आयै रिजयसखौबो लिंहरदोंमोनलै आलि थांगासिनो दं नै फैबाय हनै बैसोरसो थांदो बायरा हनै रिजयसआ थगायहरदों आं बै हिनजावफोरजों थांसै बै दंना थगायदोंमोन आं नुबायसो दां हनै फैफिनबायसो नै बेखौ थगायनानै बे हिनजावफोरजों थांदों होनायसैमोन आं खिबो हरा रा लेट जायोबो नै सेन्देल हगारनो सोखानांगौ आखायाव लाबोबाय नै सेन्देला ओइ बाबा नावसाय नांजाखालै दा नों ट्रेक्टरा थाबथायलायबो हाग'खाबाय दा नोङो दा बारा हरदेना लालाय नों दा बारा हरदेना लालाय नों आंसो मोनबावनांगौ ए गायदे खामलाफोर दै बिदिनो नोंसिनो माइसा ओंखाम माइब्रा ओंखाम जाबसिननाय दैज्लाङावहाय माइसा गैया मारैनि गायरानलाय दाउखासे खानानै ओंखार फैगोन बोसोराव पान्जाब बह दालाय पान्जाबावसो लायखानायसै नों हा 3 बोसोर पान्जाबाव जाबाय 3 बोसोर रन्जित जाबाय एबार ने एबारनिफ्राय जुरिफिननायसैलाय 3 बोसोर पान्जाब बह हाबाव मा जाहोनाय ओमफ्राय पान्जाब बह हाबायावबो हाबायावबो लायखानायसै जाय जाया बिहाम जाफैयो मानसिफ्रा हाबा जानो गोसो दं पान्जाब जाहैजोबगोन आं जाय न'खर जाय गोसाथार जाय हिनजाव आंनि न'आव बिहामजो जाफैगोन फैनो हागोन गोसो खुसियै गोसो खुसियै गोसाथार गैयालै फुंनिफ्राय आयै देग्लाय गलासिन जादों थायो एफा गोबाव माबानांगौरा बाबु बे राइदिं बुटसा गानबोनांगौ दुब्लिबारियाव नोंखौ सानदोंमोन नामा नोंलाय नोंखौहाय ओइ दंफां सिङाव दं होनना दंफां सिङाव दं होनना थगायनानै बे हिनजावफोरजों थांदेरखाबायब्रा नोंखौ आं खोथिया लाबोबाय नै हाब्रु नांबोजोबबाय मोनबा खोथियाजों रोगाजोबबाय मोनबा लाबोबावदोंनो ओंखामा बिना जादोरा खामानि एसे मावग्रोनानै आदा फुखायाखौ जानो फैनो सानबाय आमाय हाउ डु इउ डु ना खालामलादु मा होनो इंलिश बुजियाखै गैयालै ए हालुवा मानसि दा आदाया फोरोङाखै माखौ बेंथल हाई सेकेन्डारियाव हाबदों होनना नोंलाय दानिया हालुवा होनलायबाय नोंखौ दा ओंखाम जानायखौबो लस जाखिसै बायदि मोनबाय आं खामानि मावबायना नों बेखौ गोबां सिख्लाफ्रा नायनो नेगासिनो दङलै फिसांबाय थांगोन आंबा जिङाव दाहोना थादों दिनै ला फोथायबाय आरोखि बिसोरो दिनै दुब्लियाव नुना फोथायबाय बिसोरो ओरैबायदि गोजानाव लायखानांगौ दैया नोंथांमोना नायना लानाय बै गोजानावहाय ओरै जुम होयै होब्ला नैबेयावहाय नायहरदो आरोखि बे मोनसे न' दङ नै बै न'आ लाना फैदो बियो रेस्ट लाबो नालाय होनो जामारदोंमोनरा बिहामजोफ्रा ओमफ्राय मा खालामो होनदों इयो जादोरा फैनानै जानो होननासो फैखादों जों जाग्रोबायना फोथायाला उदैया ओरै खालामनानै रिपर्ट लायजागोन हस्पिटालाव ओंखाम गोजा नुगोन अखा डाइरेक्ट अखासै ओमफ्राय अखासै मोनसे लायाखै नालाय गैया दे थाब मोनसे माइब्रालाय नैबे दिनैखा नैबेयानो माइब्राया ओरै सिनाबा बे माइब्रा गालांसै मा होनदों ओमफ्राय आनथि
뭐 플람 가서 지금 마트 돌라시야래. 마바이디खौ नुयो मानो होनब्ला औ माखौ बिहामजोखौरा माबारा हादाननि गामिनि मावखुमा जागानो मारा सार ओइ देग्लायल' दुब्लियाव गाखोखानायसै आयै मिथिबाय मानो दाखाबो होसोयो दाखाबो गाखोनायसो मिसाखोरा देग्लाय जागाबा गाबा दुब्लियाव गाखोले नोंखौहाय फैगोन बोसोरावहाय न' सिङाव एसियाव आराम थाबाय थादो नोङो देहायाबो जाखाले गन'नि थाला गन'खारा सैथोलै बेखौ दासैथो दा थादोलाय नों खामला साला गवा दाबो जावरलाय बिदि जायोना रा सिनि आलथियारफोरनि रायजोलाय बिदि हालबा जानो नाङालै रिजय मावैयानो मोजांसो रायो बलाय माथो दालाय मालाथो दैलांबावनायखौ दंग' जावनानैलाय अलसियाफ्रा ओंखाम दाजानाया बेखौनो दा गायनाय बोथोराव बाखाबाय दंगानो जावाखैलाय बे जाले रायो जेबो ओंथि गैयावहाय इने मैदा नानाय बायदि जादों दा रोंगालाय जेबो ट्रेनिं होनो लाबोदों आङो नै नुबाय मा जावो बिदिसो होनाय खामानिया मिथिबाय दालाय नोंजों गय दाखाना इयो गला नुदों नोंखौ लावखार थालाबायनांगौलै थाख्रायखानांगौ थाला बेखौनो जानजि हमनांबाय नै थालावबो थाङा मोयावबो थाङा जानो नाङालै जाला जाखानांगौ बांद्रायखौ जोबोद रिक्स लाजोबनो हायाना दे खामानि मावनायफ्राखौलाय दिन्थिजोबालाबो जायो दा सोरबा सोरबा केमेरायावसो मावफ्लादों होननायलाय ओंखायनो मावफ्लागासिनोखा मानसियानो मावदों मावनानै फैबाय आखाइ फारसेब्लाबो दा बिसोरनिफ्रा नै ओरै रोगाजोब्बाय आं बेखौहाय हिनजावा ओइ आं उरावलाबो लागौसैलै हा मा सावथालाबो जायो आंहाय हिनजावल' नांगौ से साला लोगो 다시 있는 거 जोङो फैफिन ओरै फै फानफिन गायजोब्बाय दा एसे गायबावनो आद्रा थाबोबाय ओमफ्राय जों दा थांफिनगासिनो दङ नै न'आवहाय जांख्रानि बोथोरबो जानाय लोंनाय दङ नालाय ओमफ्राय खखा थुलुंगा ओइ बेखौ थालादो थुलुंगाखौहाय थुनहरग्रोबाय दाउ गोदानहाय आरो हाजिरा दा न'आव थांना लायदो सनालि बयनोलाय सेन्देल लाना फै पियास मेंबायलै दुब्लिबारि थाबायनो दा नै एसे आलि खोरलाबायसिबाय आलि खोआखै फैसाखौ मावबोदों माने एसे रोगालाबायबाय अखारानोलाय बिदि नायो आं थगायगासिनो दङ नोंखौ लाजानाय केमेरायाव एसे रोगाबायना ओमफ्राय पियाजाखौ जायखिजाया दै लायलाबायहोबाय एसे बेखौनो बिराद मावफिननाय बायदि मोनना माथो गावलाय जोंनि इन्डियायाव नोंसिनि आसामनि बायदि जायाना आरो जाया फैखायो हाया दं दा हाबफिनगासिनो दं लोगोफोरजों जाया बोथोरनि खेबसे दैज्लाङाव बेयाव हाबनो लुबैयो लोगोफोर ओमफ्रायहाय देग्लायहाय नोंथांमोना मिथिखागौ आं मा खालामनो हाया हिसाबै खामानियावहाय एफाग्राब मानि गोसो होनो हाया जिया फैगोन बोथोरावहाय लोगो मोनसिगोन ना मा होनो बोरैबाफोर खाफाल दङब्ला गोसोथोनायफोर मोनसनबायोब्ला दुब्लियाव ज' माने इन्टारभिउ बायदि जाहैगोन आरोखि फार्स्ट ट्रेनिं जाहैगोन जिया लोगोफोर नेनानै थाथ'दो फैगोन बोसोरसिम दिनैनि खौरांखौबो सोंदोंलैसो रोगानोबो दोननाय जाबाय नामा बिदिब्ला लोगोफोर थाथ'दो and thank you for watching and see you in the next vlog. Bye bye.